खुलुमबाय लोगोफोर आंनि यूट्यूब चेनेलाव मायारानि ब्लग भिडिअ मिक्सआव बयखौबो बरायहरनाय थाबाय। आं सेकेन्ड टाइम दिनै ब्लग बानायनो नागिरदों। आसा खालामो बयबो आंखौ सापर्ट खालामगोन होननानै। गोदान चेनेलाव सोरबा गोदानै नायफैदोंबा साबस्क्राइब खालामना होदो अननानै। मोजां मोनदोंबा लाइक खालामना होदो। बेरायनो फैदों जोङो गथ'फोरा साइकेल सालायहोफैदों लामायाव। गथ'फोरा साइकेल सालायदों। दे सालायद' आंनि लोगोफोर जारौ आमी चलाओ ना साइकिल सालायदों ऐसा आमी चलाओ ना जोंनि बेरायग्रा जायगासो बियो गालाबायबाय थायो सानफ्रामबो बल गेलेनो गथ'फ्रा। ओइ लामायाव थां नोङो। अरुणाचल इटानगर सिनायनो नागिरा। मोनफैबाय न'आव। मेंगुलायबाय माथो दसे थाबायबानो मेंसोगारो। थाबायबाबो हामनो रोंथारला माथो।